फरायसाफोर दिनै आं HS सेकेन्ड इयारनि बड' MIL नि खन्थाइ मोनसे आलोचना खालामनो ओंखारदों। खन्थाइया जादों बेसे गोजोन बेसे गोजों, खन्थाइगिरि नीलेश्वर ब्रह्म। आगोलावनो आं खन्थाइगिरिनि सिनायथिखौ एसे रायथिगोन। नीलेश्वर ब्रह्म खन्थाइगिरि सिनायथिया जादों नीलेश्वर ब्रह्मआ सासे देंखोगिरि, मेथाइ सोरजिगिरि, मेथाइ लिरगिरिनि अनगायैबो बिथाङा सासे खन्थाइगिरिबोमोन। 1927 इंराजि मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि गयबारि गामियाव जोनोम मोनो। बिथाङा उन्दैनिफ्रायनो खन्थाइ गावनो सोरजियोमोन आरो गावनो देंखो होनानै खन्थाइखौ खनोमोन। बिथाङा भातखान्दे मिउजिक कलेजाव मेथाइनि सोलोंथाइ लादोंमोन। बिथाङा रेडिअ'नि गेजेरजों बर' मेथाइखौ बर'फोरनि गेजेराव फोसावदोंमोन। बिथाङानो बर' मेथाइ खनगिरि, रेडिअ'नि गिबि मेथाइगिरि। बिथांनि बिजाबनि मुङा जादों बालाब गानै बर'नि खन्थाइ। बिथाङा 1986 इंराजि मायथाइयाव रुंसारि जायो। दानिया फरायसाफोर आं खन्थाइखौ एसे सावरायगोन आगोलावनो। बेसे गोजों नों आंनि गांनाय बिखायाव, नाथाय नों साया माया गेलेयोल' आंनि मेगनाव। बावनो हालिया नोंनि हायना महरखौ, सलिनो हालिया रैसुमै नोंनि गारांखौ। खाराव माराव नागिरबायो अख्रां सायाव, थाद' थाद' खोनासङो बिजिरबायो दाउनि गाराङाव। नायफै बाबाव नों दाउमा दाउसा बार जानानै, गाबबायनाय रथ' रथ' मेगननि मोदै। बाबाव थादों था नों आलो गोजोन गोसोजों। सम फैब्ला आंबो थांगोन हालो दैलो रंजादामुजों। आख' फाख' खालामहैगोन नोंनि मावनायाव, बार जोमै जानानै थांगोन आं नोंनि देरायाव। दानिया फरायसाफोर आं खन्थाइनि गुबै सान्थौ एसे रायथिगोन। खन्थाइगिरिया अनसुलि बिमाखौ बिनि समायना महरखौ, हायना महरखौ मोनदाङो, मिथि मोनो। खन्थाइगिरिनि बिमाया जोबोरै गोजों आरो गोजोन। बेखायनो खन्थाइगिरिया गावनि बिमाखौ बावनो हायाखै। नाथाय खन्थाइगिरिया बिमाखौ मोनाखिसै। बिमाया थैनानै थांनायनि उनाव बिमानि समायना महर, बिमानि अननाय राव बेफोरखौ खन्थाइगिरिया बावनो हायाखै। बिमानि हायना महर, अनसुलि गुसु, बिमानि अननाय गोदै राव, रावजोंबो रुजुथावै महर मुस्रिया खन्थाइगिरिनि मेगनाव, खन्थाइगिरिनि सिगाङाव साया माया नुहां जानानै फैयो। खन्थाइगिरिया अख्रां सायाव गाबनाय दाउफोरनि गारांखौनो बिमानि गारां साननानै थाद' थाद' खोनासङो। बुहुम बिखानि अख्राङाव दाउमा दाउसा बार जानानै नुजाफैनो खन्थाइगिरिया बिमाखौ खावलायदों। खन्थाइगिरिया गाव दुखु मोननानै मोदै रथ' रथ' गाबबाय थानाय गोसोखौ बुरखायनो आरो गोजोन होनो खन्थाइगिरिया अनसुलि बिमाखौ दाउमा दाउसा बार जानानैब्लाबो नुजाफैनो हांख्रायदों। खन्थाइगिरिया गावनि अनसुलि बिमाखौ जेरावखि जाया थाया मानो आलो गोजोनै थाजानो लुबैदों। बे बुहुम बिखायाव जोनोम मोननाय बयबो मुवायानो अबंलावरि आनान गसाइनि अननायजों सोरजिजानाय। गसाइया गोसो जाब्लानो गावनि आखाइजों सोरजिनाय गासैबो जिब जिरादखौ लानानै थांफिनो।
बेखायनो खन्थाइगिरिया सम फैब्ला खन्थाइगिरियाबो अनसुलि बिमाया थांनाय लामाजों रंजानानै हालो दैलो आलो गोजोनै थांगोन आरो थांनानै अनसुलि बिमानि मावनायाव आख' फाख' खालामहैगोन बुंदों। अनसुलि बिमाया थानाय न'आवनो बार जोमै जानानै बिमाजों ज' जाहैगोन होननानै खन्थाइगिरिया बुंदों। खन्थाइगिरिया सर्गपुरियाव जोनोमगिरि अनसुलि बिमाजों बेबायदिनो थांफैनो बुंनानै हास्थायदों। बे बेसे गोजोन खन्थाइनि गेजेरजों। दानिया फरायसाफोर खन्थाइया एसेबांनो जोब्बाय। आं सानो नोंसोर एसेब्लाबो गोसो होगोन।